खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै जोंनि BTC सरकारनि 2 लाख फैसानि थाखाय जोंहा एप्लाइ खालामनाया एसे उनावनो जानो थांगासिनो दङ दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना सोरबादिया आरो बेसेबांसो फरायनायफ्रा आरो बेसेबांसो बैसो जानायफ्रा नोंथांमोना BTCनि 2 लाख फैसानि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आं बेखौ दायो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो नागिरखाबाय मानो होनोबा जोंनि नैबे BTC सरकारा लाइमोनफोरनो सासेयाव 2 लाख करि फैसाखौ होनो थाखाय माने बाजेटखौ लानाय जाखाबाय मैयासो जोंहा BTCनि बाजेट सिजोना जोबनानै थांदों दा बेनिखायनो बाजेटखौबो लानाय जाखाबाय आरो दा बेनिखायनो नोंथांमोना माने सासेयाव 2 लाख करि फैसाखौ मोननो हासिगोन होननानै बेखौ सानना लाखादो आरो दा बिनिफ्राय नोंथांमोननिसिम आरो रादायखौ होखादोंमोन जोंनि नैबे BTC सरकारा आसामनि एसेम्बलि इलेक्सननि समाव नोंथांमोननिसिम रादायखौ होदोंमोन जे जोङो एसेम्बलि इलेक्सननि उनावनो गासै 20,000 जन लाइमोनफोरनो सासेयाव 2 लाख करि फैसाखौ होगोन जायनि थाखाय जोङो एप्लाइ खालामनायखौ इलेक्सननि उनावनो जागायगोन होननानै नोंथांमोननिसिम रादायखौ होखादोंमोन दा बेनिखायनो जोंहा एप्लाइ खालामनायाथ' जाखासिगोन एसे उनावनो नाथायबा बाथ्राया बेसो आरो नोंथांमोना बोरै एप्लाइ खालामनो नांगौ नोंथांमोना सोरबायदि एप्लाइ खालामनो हागोन माबादि फरायनायफ्रा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन मानो होनोबा सिगाङाव जायफोर बिथांमोना 2 लाख फैसाखौ मोनलांबाय दा बिथांमोना जायफोर 2 लाख फैसाखौ मोनलांबाय दा बिथांमोनासो मिथिगौ बोरै बिथांमोना 2 लाख फैसाखौ मोनलांखो BTC सरकारनिखौ मानो होनोबा जोंथ' बारा मोजाङै रावबो मिथिना मोनखायाखै नालाय जेनेबा सोरबायदि एप्लाइ खालामनो हागोन माबायदि स्किल सार्टिफिकेट नांगौ डिप्ल'मा सार्टिफिकेट नांगौ दा बेखौबो जों मोजां मिथिना मोननो हायाखैमोन आरो बेनिफ्राय फरायनाया बेसेबां नांगौ मेट्रिक पास जानाय जानांगौ ना मेट्रिक फेलबाबो एप्लाइ खालामनो हागोन ना क्लास 10 बाबो फरायनो हागोन ना क्लास 5 सिम फरायनायाबाबो एप्लाइ खालामनो हागोन दा बिनि बागै जोङो रावबो मिथिना मोननो हानाय जायाखैमोन दा बेनिफ्राय जोङो एसे उनावसो जों बेखौ मिथिना मोननो हादों जे फरायनायनि बागै बेहाय जेबो प्रभिजनखौथ' जोङो लानाय जायाखै जेनेबा जेबो जोङो फरायनायनि सायावथ' जेबो नायाखै नाथायबा स्किल सार्टिफिकेट एबा डिप्ल'मानि सायावसो जोङो नायदों एबा स्किल सार्टिफिकेट जायफोर नोंथांमोननियाव दङ जायफोर नोंथांमोननियाव डिप्ल'मा सार्टिफिकेट दङ दा बिथांमोननो जोङो एप्लाइ खालामनो थाखाय खाबुखौ होनाय जादों होननानैसो जोङो उनावसो मिथिना मोननो हादों दा बेखौथ' बयबो नोंथांमोना निउसफ्रावबो नुनो हाखादों जानो हागौ दा जेखियानो जाया मानो बेथ' जाहैबाय सिगांनि बाथ्राया नाथायबा बे बाराव बोरै एप्लाइ खालामनो हागोन दा बेसो जोंहा मोनसे गिदिर बाथ्रा नङा होमबा एप्लाइ खालामनायाथ' जासिगोन नाथायबा बेसेबांसो फरायनाया एप्लाइ खालामनो हागोन माबायदि डिप्ल'मा सार्टिफिकेट गोनां एप्लाइ खालामनो हागोन सोरबादिया जेनेबा बेसेबांसो बैसोनिया एप्लाइ खालामनो हागोन दा बेफोरनि बागैनो आं नोंथांमोननिसिम दायो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायनानै लादो जाहाथे नोंथांमोना जुदि 20,000 जन लाइमोनफोरनो जुदि सासेयाव 2 लाख करि फैसाखौ नैबे फाइनान्सियेल इयाराव होयोबाथ' गोबां माने लाइमोनफ्रानो सासेयाव 2 लाख करि फैसाखौ मोननो हागोन दा बेनिखायनो जुदि बेबादि 20,000 जन लाइमोनफोरनो होमारनाय जायोबा दा बे खाबुखौ नोंथांमोना रावबो ओरैनो थांहोनो नाङा गासैबो नोंथांमोना एप्लाइ खालामना लानो हायो दा बिनि थाखाय बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बेनिफ्राय आरोबाव नोंथांमोननिसिम गिबियावनो बेखौ बुंहरग्रोनाय जाबाय दे बेहाय जेबो जेन्डारनि खोथा गैया नोङो हिनजावसायानो जा हौवासायानो जा साख्रि बाख्रि गैजायाबा नोङो आनइमप्लयड इयुथबा नोङो एप्लाइ खालामनो हागोन दा बे आनइमप्लयड इयुथ होननाय बाथ्रायावबो एसे कनफिउजन जानानै दङ दा बिनि बागैबो आं माखासे बाथ्राखौ बुंहरगोन दा बयबो बे भिडिअखौ जोबजासिम नायबानो नोंथांमोना मिथिना मोननो हागोन दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो दानिया आं गिबियावनो नोंथांमोननिसिम बेखौ खोन्थाहरग्रोनोसै जोंनि नैबे BTC सरकारा बाजेटखौ लाखानाय जाबाय मैयासो जोंहा बाजेट सिजोना जोबनानै थांबाय BTCनि बाजेट लानाया जोंहा जानानै थांबाय दा बेवहाय जों मिथिना मोननो हाबाय जे BTCनि लाइमोनफोरनो सासेयाव 2 लाख करि फैसा होनायनि जोंहा एप्लाइ खालामनायाथ' जागोन आरो देग्लाय बे फाइनान्सियेल इयाराव होखागोन आरो दा बिनिफ्राय गासै खै हाजार जन लाइमोनफ्रा मोननो हामारगोन दा बिनि बागैथ' जेबो बाथ्रा गैया जेनेबा बेसेबांसो सिगाङाव 5,000 लाइमोनफोरनो होदों नङा होमबा दा बेनिखायनो एबारावबो 5,000नो होगोन ना 20,000नो होगोन दा बे दिनैसिम कनफार्म जानानै फैयाखै दा बेनिखायनो बेयो एसे उनाव कनफार्म जागोन एबा जों एसे उनाव बेखौ मिथिना मोननो हागोन बेखौ नोंथांमोना सानना लाबानो जाबाय दा बाथ्राया बेसो आरो सोरबादिया नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन मानो होनोबा सिगाङाव एप्लाइ खालामनायाव जों मिथिना मोननायाव उनाव जों मिथिना मोननो हाबाय नालाय जेनेबा फरायनायनि बागै जेबो नायाखै होननानै जेनेबा बेहाय स्किल सार्टिफिकेट दङबानो डिप्ल'मा सार्टिफिकेट दङबानो एप्लाइ खालामनो हागोन बेबादि बिथांमोना बुंनाय जादोंमोन दा बेनिखायनो बे बारावलाय बोरै जागोन दा बे बारावबो नोंथांमोना बेबादिखौनो जागोनखौ आसाखौ लाबानो जाबाय नोंनि बे फरायनायनि सायाव बिथांमोना नायनाय नङा बायदिखौनो आं सानदों आरो नोङो मेट्रिक फेलानो जा पासआनो जा नों डिग्री फरायनायानो जा नोङो हायार सेकेन्डारि फरायनायानो जा ना क्लास 5 सिम फरायनायानो जा दा बेवहाय जेबो बिथांमोना बाथ्राखौ लायाबो जानो हागौ एबा बेहाय बिथांमोना
एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ बिथांमोना इनक्लुड खालामाबो जानो हागौ जोंनि नैबे बिटिसि सरकारा सिगांनि बादि सिगाङाव जेरैबायदि जादों बेबायदिनो जानो हागौ नाथायबा डिप्ल'मा सार्टिफिकेट गोनां एबा स्किल सार्टिफिकेट गोनां नोंथांमोना एप्लाइ खालामनो खाबुखौ मोननो हागौ फरायनायनि सायाव जेबो नायालासिनो बिथांमोना नोंनि बे स्किल सार्टिफिकेट एबा डिप्ल'मा सार्टिफिकेट बिथांमोना बेखौ नायगोन बादिखौ आं मोनदों जेरैबायदि सिगाङाव जादों बेबादिनो एबारावबो जागोन बादिखौ आं मोनदों नाथायबा बे स्किल सार्टिफिकेट एबा डिप्ल'मा नायनायावबो जोंहा एसे सिगाङाव माने प्रब्लेमखौ मोनदोंमोन दा बेनो जाहैबाय जे माबायदि स्किल सार्टिफिकेट जानांगोन नाथायबा बेहाय सरकारा बुंबाय जे जिखिनि जाया स्किल सार्टिफिकेट एनि स्किल सार्टिफिकेट एनि डिप्ल'मा सार्टिफिकेट दङबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा बेहाय जेबो डिउरेसननिबो खोथा गैयामोन नोंनि बे डिप्ल'मा सार्टिफिकेटआ बेसेबां गोबावनि बिनि सायावबो जेबो बाथ्रा गैयामोन नोंनि बे स्किल सार्टिफिकेटआ मास मोननैनि ना मास मोनसेनि ना बोसोरसेनि दा बिनि सायावबो बिथांमोना जेबो माने बेबायदि प्रभिजनखौ होनाय जायाखैमोन दा बेनिखायनो एबाराव हले सिस्टेमा सोलायगोन बादि आं मोनदों बिनि सायाव दा बिनिखायनो बे सोलायना सोलाया बे उननि बाथ्रा जाहैबाय अब्लाबो नोंथांमोननिसिम आं बेखौ खोन्थाहरनाय जाखाबाय आरो स्किल सार्टिफिकेट डिप्ल'मा सार्टिफिकेट नोंथांमोननियाव थानाय जानांगोन अब्लानो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन उनाव जुदि सोलायोबा बियो उननि बाथ्रा जासिगोन दा बिनिफ्राय बैसोआ बेसेबां जानाय जानांगोन बैसोआ 28 बोसोरनि नोंथांमोननिया जाथारनाय जानांगोन खमथारबाबो 28 बोसोर बैसोनि नोंथांमोननि बैसोआ जुदि जाबायबा अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बेनो जाहैबाय खमथार बैसोआ 28 बोसोरनिफ्राय जागायजेननानै नोंनि बैसोआ बेसेबांसिम जागोन बेहाय जेबो खोथा गैया बे सिगाङावथ' मोनलांनायफोर बिथांमोना 50 बोसोर गाहाम जानायफ्रानो मोनलांदों दा बेवहाय आंनाव मोनसे सोंथिया जाखांदों आरो बै समावबो जेनेबा 50 बोसोर जालायनायानो जा जेनेबा 45 बोसोरनियानो जालायनायानो जा ओरैनोथ' जोंनि नैबे सिएम ट्रिपल स्किमनि थाखायबो 45 बोसोरनिसिमा एप्लाइ खालामनो हायो नङा होमबा दा बेवहाय जेबो आरो हाबा जानाय हाबा जायैनि खोथा गैया नाथायबा बाथ्राया बेसो आरो सोरबादिया जेनेबा आनएमप्लयड इउथ केटेगरियाव गोलैयो दा बेसो जोंहा मोनसे बाथ्रा ओंखारना फैयो बांद्राय जेनेबा बैसो गिदिराव बैसो बांद्राय जाद्रायनायफोर बिथांमोनाबो जुदि एप्लाइ खालामनानै मोनोबा दा बिथांमोनाबो थारैनो एबा गमामायैनो आनएमप्लयड इउथ केटेगरियाव बिथांमोनाबो गोलैमारो नामा दा बेखौ आंनि कुइसन थाबाय नोंथांमोननिसिम जेनेबा 50 बोसोरनि आप जालांनाय एबा 45 बोसोरनि ओरै गोजौनिया बिथांमोना आनएमप्लयड इउथ केटेगरियाव गोलैथावना थावा दा बेखौ नोंथांमोना बयबो भिडिअ कमेन्ट्सआव कमेन्ट खालामना नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय आरो बेहाय हाबा जानाय हाबा जायैनि जेबो खोथाथ' गैखायानोसै दा बेहाय नोङो हाबा जानायानो जा हाबा जायैयानो जा गथ' गथाय गोनांबाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो जुदि नोंनियाव स्किल सार्टिफिकेट दङबा एबा डिप्ल'मा सार्टिफिकेट दङबा सिएम ट्रिपल स्किमनि थाखायबो थिग बेबादिनोखा दा बेथ' जाहैबाय नाथायबा बैसोआ जुदि इसेबां गिदिरनिसिम एप्लाइ खालामनो होयोबा बेहाय एसे साननो गोनां बाथ्रा जाहैयो आरो दा बिनिफ्राय एसे माने सिगाङाव बिथांमोना बुंदोंमोन गावसिनि पार्टिनि मानसिफ्रा सरकारनि मानसिफोर होनबाबो बेखौ बुंनाया गोरोन्थि जानाय नंला जे बैसोखौ एसे खमायनायनिबो बेबायदि बाथ्राखौ बुंदोंमोन 26 बेबायदि खालामनायनि एसे बाथ्राखौ बुंस्रांनाय बायदि आं खोनानाय बायदि मोन्दोंमोन दा जेखियानो जाया मानो बिथांमोना एबाराव सिस्टेमखौ सोलायगोन होननानै आं बेखौ खोनानो मोननाय जादों दा बिथांमोना एसे सावरायगासिनो दं जाहैबाय बोरै बिथांमोना एबाराव सिस्टेमखौ खालामनाय जायो मानो होनोबा हाग्रामा महिलारि बिथाङा गावनो बेखौ माने गावनो माने माबा जादों आरो गावनो मिथिना मोनखादों जेनेबा एसे हाखु दाखुजों एसे बोरैबा जादों होननानै बेखौ मैयासो प्रेस कनफारेन्सआव बिथाङा होदों मिडियाफोरजों रायलायनायाव दा बेखौ नोंथांमोना नुखादों जानो हागौ दा बेनिखायनो बिथांमोना एसे एबाराव माने बेलेग सिस्टेमै खालामगोन जाहैबाय दा बेनिखायनो एप्लाइथ' एबाराव नोंथांमोना बयबो खालामनोथ' मोनगोन आंथ' आरो सिगांनिफ्रायनो बुंहरबाय थादों बिटिसि सरकारनिसिम जेब्ला एप्लाइ खालामनाय जादोंमोन बै समावनो जे लाइमोनफोरनो गासिबनोबो एप्लाइ खालामनो थाखाय खाबुखौ होनो नांगौ होननानै उनाव सेलेक्सन जानाय जायगायाथ' बे नोंसिनि बाथ्रा जाहैबाय आरो लाइमोनफ्रा बेखौथ' बयबो मिथिखागौ नङा होमबा गासिबो एप्लाइ खालामजोबनायानो माने गासिबो मोनजोबनो हागोन बेथ' नंखाया सरकारा होजोबनो हागोन सासे 2 लाख करि फैसाखौ दा बेखौथ' जों लाइमोनफ्रा गासिबो मिथिना मोननो हाखायो नाथायबा जेराव जोङो एप्लाइ खालामनो थाखायनो खाबुखौ मोनाबा दा बेसो जोंहा दुखुनांथाव बाथ्रा जायो मोननाय मोनैयाथ' बे उननि बाथ्राखा दा बेनिखायनो एप्लाइ खालामनो थाखाय एबाराव बयखौबो खाबुखौ होगोन आं सानो जायफोर इलिजिबल बिथांमोना माने एप्लाइ खालामनो थाखाय माने खाबुखौ होजोबगोन आं बेखौ एबाराव सानदों आरो दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम दायो बेखौ खोन्थाहरनाय जाखाबाय आरो एसे बाथ्राखौ बुंहरबायानोसै एप्लाइ खालामनो थाखाय खमथारबो बैसोआ 28 बोसोर जाथारनाय जानांगोन आपार एजनि जेबो जोंहा बेहाय लिमिट गैया दा बिनिफ्राय सिगांनि बायदि बारा दा बिनिफ्राय जायखिजाया स्किल सार्टिफिकेट एबा डिप्ल'मा सार्टिफिकेट थाबानो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन डिले थाबाबो एप्लाइ खालामनो हागोन गोबाङानो डिले थानाय बिथांमोनाबो मोनलांनो हादों दा सिगांनियाव आरो दा बिनिफ्राय आइटिआइ लानाय नोंथांमोनाबो मोनलांनो हादों दा बेबायदि आरो एबाराव सिगांनियाव बोरै जालांदों एसेबां मोजाङै मिथिना मोननो हायासै दा बेनिखायनो एबाराव एसे मोजाङै जागोन बायदिखौ आं मोनदों सेलेक्सन प्रसेसआनो जा एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ सरकारा माने डिटेल्सै होनायानो जा एप्लाइ खालामनायखौ बहा खालामनांगौ बेफोरनि बागै मोजाङै डिटेल्सै एबा फर्मफोरखौ मोजाङै बिथांमोना एबाराव माने लाइमोनफोरनो माने
बयनोबो माने बेखौ मिथिहोजोबगोन होननानै आं बेखौ एबाराव आसाखौ खालामदों बयबो लाइमोनफ्रा एप्लाइ खालामनो मोनगोन एलिजिबल बिथांमोना आं बेखौ एबाराव सानदों दा बेखौ जोंनि नैबे BTC सरकारा मावफुङोबा जोबोद मोजां जागोन आं बेखौ सानदों दा बेनिफ्राय जुदि आरो 20,000 जन लाइमोनफ्रा जुदि एबाराव नैबे फाइनान्सियेल इयाराव मोननो हामारोबाथ' गोबां लाइमोनफ्रा मोननो हागोन नाथायबा आं माने सानलाय लाङाखै जे नैबे फाइनान्सियेल इयाराव गासै 20,000 जन लाइमोनफ्रा सासेयाव 2 लाख करि फैसाखौ मोनगोनाबो गोबां फैसा नांगोन नोंथांमोना मिथिखागौ आरो खेबसेनो बिथांमोना 2 लाख करि फैसाखौ होथारनायबो जादों बेबायदि आदा उदाबो होआखै गिबियाव 1 लाख होगोरनाय बेबायदि होगोराखै सिएम ट्रेभेल स्किम होननानै एसे इनस्टलमेन्ट बेसिसाव फैसाखौ होनाय जादोंमोन नाथायबा BTC सरकारना डाइरेक्ट 2 लाख फैसाखौ होखाथारनाय जादों आरो दा बेनिखायनो बिथांमोना फैसाखौ बेबायदि गासै माने 20,000 जन मानसिफोरनो होनायाव एसे माने जाल्ला जागोन बायदि आं मोनदों आरो आं सानाखै एसेबां बुरजानो खेबसेनो होगोनखौ आरो दा जेखियानो जा मानो होयोबाथ' मोजांनि बाथ्रा नङा होमबा 20,000 लाइमोनफोरनो सासेयाव 2 लाख करि फैसाखौ होनो हायोबाथ' मोजां आरो होयोबाथ' मोजां साख्रि बाख्रि गैजायै इयुथ आनएमप्लयड इयुथफोरनि थाखायथ' जोबोद मोजां माबा मोनसे जाहाथे खामानि मावनानै जानो हायो जोबोद मुलाम्फा जायो नङा होमबा नोङो जेखिनि जाया फालांगि मावनानै जा माबा मोनसे खामानि मावनानै जा थाखा फैसा गैयाबा आगान सुरनोथ' हाखाया नङा होमबा दा बेनिखायनो एफा एनै फैसा मोनोबा आवगायनो हागोन बेखौ आसा खालामनो हायो लाइमोनफ्रा दा बेनिखायनो नोंथांमोननिसिम आं बयनिसिम दायो खावलायहरनाय थाबाय गासिबो आपडेट थाबाय थादो एप्लाइ खालामनायाथ' जोंहा एसे उनावनो जानो थांगासिनो दं आंनो नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोना खोन्थाहरनाय जागोन जेनेबा बोरै एप्लाइ जागोन बहा थांनानै नोंथांमोना एप्लाइ खालामहैनो हागोन आं बेफोरनि बागै नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोनानै उनाव खोन्थाहरनाय जागोन दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाखादो आरो स्किल सार्टिफिकेट नोंथांमोननियाव दङबा मोजाङै बुथुमना लाखादो डिप्ल'मा सार्टिफिकेट दङबा मोजाङै बुथुमना लाखादो जाहाथे नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामनो हायो हाबा जानाय हाबा जायैनि खोथा गैया हिन्जावसा हौवासानि जेबो बेहाय खोथा गैया बयबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो दा बेखौ आं नोंथांमोननिसिम आरोबाव उनाव खोन्थाहरनाय जाबावबाय नाथायबा एबाराव बिथांमोना सोलायगोन बादिखौ आं मोनदों दै एलिजिबिलिटि क्राइटेरियानो जा गासिबो माबायानो जा कन्डिसनानो जा एबा एप्लाइनि कन्डिसनानो जा सिस्टेमानो जा बेखौ माने सोलायगोन बादि आं एबाराव मोनदों दा बेनिखायनो सोलायोबाथ' मोजांनि बाथ्रा आं बेखौनो सानबाय दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम बेखिनि आपडेटखौ खोन्थाहरनाय जाबाय बे भिडिअखौ दानिया बयनोबो नोंथांमोना शेयार खालामदो आरो माबाफोर जुदि आंनि बाथ्रा बुंनायाव गोरोन्थि जालांबायबा नोंथांमोना बयबो आंखौ निमाहा होगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय दा बेखिनियानो